गिबि सोंथि भारतनि गाहाय मन्थ्रिया उदांस्रि सानाव बबेयाव हारिमायारि फिरफिलाखौ दैखाङो? बिनि फिननाया जाबाय दिल्लीनि लाल किल्लायाव। नैथि सोंनाय उदां भारतनि गिबिसिन हादरगिरिया सोरमोन? बिनि फिना जाबाय राजेन्द्र प्रसाद। थामथि सोंनाय भारतनि राष्ट्रीय गीत वन्दे मातरमखौ सोर लिरदोंमोन? बिनि फिननाया जाबाय बंकिम चन्द्र चेटार्जी। ब्रैथि सोंनाय 15 आगस्ट 2022 मायथाइसिम भारत हादरा उदां जानाया बेसेबां बोसोर जाखो? बिनि फिननाया जाबाय 75 बोसोर। बाथि सोंनाय इंराजफोरा भारतखौ बेसेबां बोसोर सासन खालामदोंमोन? बिनि फिननाया जाबाय 200 बोसोरफ्राम। दथि सोंनायाव दङ भारत उदांस्रिनि थाखाय 15 आगस्ट सानखौ सोर थि खालामदोंमोन? बिनि फिननाया जाबाय लर्ड माउन्टबेटेन। स्निथि सोंथि बबे मायथाइनिफ्राय उदांस्रि सानखालि न' अफिस बायदिफ्राव भारतनि हारिमायारि फिरफिलाखौ दिखांनायनि मोन्थाइ होनाय जायो? बिनि फिननाया जाबाय 2003 मायथाइनि 15 आगस्टनिफ्राय। दाइनथि सोंनाय भारतनि हारिमायारि फिरफिलानि गुफुर गाबा मा ओंथि फोरमायो? बिनि फिननाया जाबाय सान्थि एबा गोजोननि सिन एबा सैथोनि ओंथिखौ फोरमायो। गुथि सोंथि मुलुगनि बबे हादरनि हारिमायारि संमेथाइया बयनिख्रुइबो लावसिन? बिनि फिननाया जाबाय ग्रीस हादर। जिथि सोंनायाव दङ भारतनि हारिमायारि संमेथाइ जन गण मन'खौ बेसेबां समनि गेजेराव रोजाबनानै फोजोबनांगौ? बिनि फिननाया जाबाय 52 सेकेन्ड। जिसेथि सोंथि भारतआव उदांस्रिनि अमृत महोत्सवखौ माब्लासिम फालिनाय जागोन? बिनि फिननाया जाबाय 15 आगस्ट 2023 मायथाइसिम। जिनैथि सोंनायाव दङ जय जवान जय किसान स्ल'गाना सोरनिमोन? बे स्ल'गाना लाल बाहादुर शास्त्रीनिमोन। जिथामथि सोंनाय भारतनि हारिमायारि फिरफिलानि गेजेराव थानाय सोरखि एबा चक्रखौ मा बुङो? बे चक्रखौ अशोक चक्र एबा अशोक सोरखि होननानै बुङो। जिब्रैथि सोंनायाव दङ भारत नागार सोमावसारनायखौ सोर जागायजेनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय महात्मा गान्धी। जिबाथि एबा जोबथा सोंनायाव दङ इंकालाब जिन्दाबाद स्ल'गानखौ सोर होजेनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय इंकालाब जिन्दाबाद स्ल'गानखौ भगत सिंहआ होजेनदोंमोन।